खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ आरोबाव फिन खेबसेबाव बरायबाय हर गेजेरावनो भिडिअ खालामबावबाय आङो मानोना दानि बावैसो मोनसे खौरां मोनदों बै खौराङानो जाहैबाय पाबजि बेन जोंनि बे इन्डियायावबो पाबजिया बेन जासिगोन बेन जाखाबायानो नाथाय प्ले स्टरनिफ्राय होखारथ'वाखै आरोना प्ले स्टराव दंगासिनो दङ प्ले स्टरनिफ्राय थांनोबाथ' बेहाय सानसे बा साननै टाइम लागोन सानसे बा साननैनि उनाव पाबजि मबाइल गेमाबो प्ले स्टरनिफ्राय गैला जासिगोन दा बे पाबजि गेमखौ जोंनि बे भारत हादरा मानि थाखाय बेन खालामखो बेखौनो जोङो सावरायगोन दाखालि बावै मोनसे जाथाय जादोंमोन नोंथांमोना मिथिखाबाय जानांगौ पेंगं लेकआव चाइनिज आर्मिफोरा हाबनो नाजादोंमोन सीमायाव नाथाय हाबनो हायाखै जोंनि इन्डियानि माखासे सिंहफोरा बा आर्मिफोरा दबथायनो हादोंमोन दा बेनिखायनो माखासे प्रपगेन्डा खालामबाय थानायनि थाखायनो जोंनि बे हादरा मा खालामगोन मा मागोन बिसोरनि आरोबाव 118टा एप्लिकेशनफोरखौ बेन खालामबावनाय जाबाय बेखिनियानोमोन लोगोफोर पाबजिया गाबोन नङाबा सबनिया प्ले स्टरनिफ्राय थांसिगोन प्ले स्टराव नोंथांमोना नागिरबाबो मोननाय नंला जाय बिथांमोना पाबजि गेलेनो मोजां मोनोमोन बिथांमोना गोबां दुखु मोनदों माखासे पाबजि गेलेग्राफोरा मा खालामगोन मा मागोन बेबायदि जागासिनो दङ दा बिथांमोना फ्रि फायार गेलेगोन ना मा गेलेगोन बेखौ बिथांमोना साननानै आगोर मोनाखै बिथांमोना बुंनाय बायदिब्ला जाय बिथांमोना पाबजि गेलेयो बिथांमोना बुंनाय बायदिब्ला पाबजि गेलेग्राफोरा माब्लाबाबो थैब्लाबो फ्रि फायार गेम गेलेया होननानै बिथांमोना बुंदोंमोन नाथाय मा जायो नायनोसै दाथ' पाबजिया बेन जाबाय गेलेगोनबो जानो हानाय बिथांमोना आरो गोबां मानसिफ्रानो बुंदोंमोन बे पाबजिया चाइनिज कम्पानि नङा आदा चाइनिज कम्पानि नङा आदा होननानै आं सिगाङावनो फोरमायखाबायमोन माने पाबजि मबाइल गेमा फार्स्टआव साउथ करियानिमोन साउथ करियानिफ्राय चाइनिज कम्पानिया बायबाय दा चाइनानि जाहैबाय नोंथांमोना बांद्राय सिन्था खालामनाङा बेबायदि पाबजि बायदिनो जोंनि बे हादोरावबो गोबां गेम खालामनो थांगासिनो दङ जोंनि बे हादोरनिफ्रायनो माखासे सोमोनांथाव गेम लन्च खालामनो थांगासिनो दङ बेबायदिनो गोबां मानसि लागासिनो दङ गेमनि प्रजेक्ट खालामगासिनो दङ भारत सरकारा बे प्रजेक्टआव गोबां गेम गेलेग्राफोरखौ जाय बिथांमोना अनलाइन गेम गेलेयो बिथांमोनखौ बे प्रजेक्टआव लाफानानै बिथांमोना गेमखौ बानायनाय जागोन होननानै फोसावनाय जादों नोंथांमोना साननैसो नेथ' बेबायदिनो गेम नोंथांमोना मोजां गेम गेलेनो मोनगोन नोंथांमोना दिनैनि खिनिखौ गेलेनो हागोनबो जानो हानाय बा गेलेनो हायाबो जानो हानाय नोंथांमोना नायनायबानो जाबाय आरो नायदोंबाथाय कमेन्ट बक्सआव खोन्थाहरबानो जाबाय गेलेजायो ना गेलेजाया दा जायखिजाया बेखौ सानसे बा साननैनि गेजेरावनो प्ले स्टरनिफ्राय होखारनाय जासिगोन प्ले स्टराव बेखौ मोननाय नंला आरोना नोंथांमोना दिनैनो गेलेना लाखानोबा लाखादो नङाब्ला इयुनाव गेलेनो मोननाय नंला मानोना पाबजिया बेन जाखाबायानो माने बेन होनानै लिरना होखाबायानो दा जियानो जाला लोगोफोर बाय बाय